Siklaro neng malai neng kujungdaro neng kok salu si ketika mau taman kujungdaro ini salu anggur sekarang welcome jangan langsung naik angkok sana onteknya terus kami salu tebo jara tabu supaya ko bazara finally musuh itu naik nasi itu naik yang borong dulu sini orang tanjane madu itu naik onteknya sini tinang itu coba jeng Hyokjang ini dia coba hal ini mana dia coba no, sengkerak mati sana, kerak kaki saya maya kakai sini tinang lagi no, hanya mana abu ni bagi no, jeng hancam ini jeng sini sini satu mani, kalau ini jeng nirwajannya agak jadi sulokan mani, satu waktu manjaga sulokan mani, mesin kolom teki kalau lagi ऐसे कैसे लोग छोड़ जग गए लामा वाली फिर जग गए केस खिलाइए किरिमा में किरिया खिलाइए जों खांचा ने फरांखि सालाइए जों सोबा खिलाइए खिलाइए इंगुर दिनै जोंनि हानि सासन खिलायनानै एडिसिखौ जों हानमान जोंनि ताखौ उमाशंकर बन जिदिरि दामान माया mau kasih kong jawab kai general rekan manjiran itu boy dosa cinti perasaan aku itu apa ya cinti perasaan saya kayak tek lagi kan mau sekolah sebaik kan lekhaman dino sini taku masongkor nai gari guru sebaik di beca kiri masih campur तारपरे को कायथुनि हमारी चिनी जतने कोलते हमजन मनी बाय संख्य प्लायंगै चिनी ताकुनो चिनी बोबागरनि सेंक्रा स्लामि माखा मखासा लाइव मंगै तमाने फाखलायो ताकुरो नरम मानसुगैनायदि लेफ्रन गोबांबा बसर बिप्रा सास्तेबो अ एडिशनल नागरि थांखा रिजनल पार्टी को गोबांबा आरो नायखा किंतु बोबागरनि तिफानबाय एडिसी आसुगमानि सासन आसुगमानि यागुलो पयला जेटा बोबागरा गोबांबा जागा जनसभाव जे कमिटमेंट लिखा जे कक साका अमंखा ग्रेटर त्रिपुरालैंड और ग्रेटर त्रिपुरालैंड नि फर्स्ट डे ये प्रॉब्लम एजुकेटिव मेंबर जे मीटिंग आसुगो आरो सिद्धांत अंका मन कैसे कमिटी खलाय दिखा जोंखौ सुलगान दिखा चिराग खखलायजा अनेक किसु नसों लामा हिमो तखिमलायजा किंतु बन ताबो आइन परिवर्तन आइन स्लामै बनि रूट में डिमार्केशन खलाय बेंति बेंति गेट त्रिपुरालैंड होननानै आबोनो मेप स्लामै जों दातिनो जेने काउन्सिल जों आबोनो तो बिल पास खालामनानै मोननै जों खाख्लायो अमचिनि कमिटमेंट मचिनि बोबागरनि कमिटमेंट चिनि त्रिपुरामथानि कमिटमेंट चिनि लीडर चिनि दफानि जत हमजानाय आरो थानजमथानि बर'नि कमिटमेंट जों सक्सेस खालामनायनि बागै अमया बिरिगमजा कापट मिटिंगन सेकेंडखा दीर्घ बছর लेफ्टनि आमालो 100% रूस्टार एडीसीसी नि यारो त्रिपुरासारनि बागै खाय मानि ओ 100% रूस्टार हमयाखाय जे बरफ बांगुनि सेक्सन सुजुग सुबिदा मान एकाय स्टेटस जों सरकाराव बोसोर 31% जे मान ते बाकी के आंसर मान ओ एडीसी को अमनो खेपाउ दन एकाय एडीसी खाजमा जागो जों सरकार 31 जन आसे मान ताय बाकी 69 जन न आंसर से चाकरी मान अमनो एडीसी को क्षमता फायनानि परेमनो ओ त्रिपुरामथानि बोबागरनि तिफानबाय ओ त्रिपुरामथाराव आसुमानि यागुलो अमनो सबायै जे परसेंटेज दं माने चिनि जे बरफ बांमानि जोंनो साख्रि माननाय हिनै दिनै अबसिदान्त कैसा मोनहा ताय कैसा जोंटा मनुखा ताबो एडीसी आमचे पुलिस लांनाय चिन्ति प्रसारनो 1200 जना साख्रि लांनाय ओ गुमति अमा सिपाइ जना डिस्ट्रिक्ट को अंतत 120 30 जना मानि मानु साख्रि सारा त्रिपुरा डिस्ट्रिक्ट को 1200 बाकाकाय नमरो 120 जना 30 जना खलाय मान चिनि सिक्लेरो चाकरी माननाय आं बोबागरा सिंका चिनि पुलिस लांखिनि बेतन बसो मुइ मानो बोबागरा बसाव 20000 उन्ना को स्टार्टिंग 20000 मारिनाय ले कासिनो कुंसलिनाला बाइके सलिनाबा
तारपरे काय बनो बिनि बिए बाय 25-26,000 टाका मोनो जों मोनो सालामि दङ अमसिनिया ताबो kami amse गोबां मा स्कुल प्राइमारि स्कुल एडिसनि याव दे तंबायनि अमरनो जों बांला मिडियाम ताबो सलिलियन थाका आनि निजिनि नगाना स्कुल कैसा जिलिमा हाता स्कुल और 8 जन আছে मास्टर 8 जन छात्र फोरोंनाय 11 जन आखाव स्कुल बन्द होननानै बागै नोटिस रिक्लाय थाका अमनो ताबो को खायजा इंग्लिश मीडियम जत्त एडिसि एलाकाव जत्त इंग्लिश मीडियम खायनो निसिनि गभर्नमेंट घोषणा खायरिका kami amsani luguro umuskan tongthok jaka o kamla khaisana ni busabata English medium kori baisina lebar khaisana ni busab English medium kori baisina omti khayai lumang mangko tabo chini o government family korewo unko khaya agi o bangla okhor bai chini box sijago kintu sepune siddhanto nai sino tabo ADC amsayo ADC office rogo tabo roman script bai boidorgasto sinani chengkha roman script by বিভিন্ন চিনি ব্যানার সিনারি সুরকে সরকারি অফিস মব কাইসা মারি নি তো তাবো সামনি বাগৈ নিনি কলমতে নিনি খানচানি মারি বাই নিনি ফান বাই যতনি ফান বাই जों खोथाबै जिरखमनि बागै चिनि हा चिनि शासन अकग्न सफुंनानि बागै सक्सेस खालामनायनि बागै जों दिनै अम खालामनांगौ अम उमाशंकरनि फानदिया अम मानवनि फायनो अम सुरनदेव बर्मानि फायनो रन्जित देवनि फायनो निनि आनि चिनि जत्तनि अतिफोरासो असमनि फानबाय जों दिनै अन खालामनांगौ मन चिनि कनफर्मानि मन जों फादोंल जों मा वानसुंनाय चिनि थिनांगर थानाय आं साबुरमन आं आन अबजार्भार होखानायखा चिनि दिफासार मुरा टांखाय मा थांजाबायसा जितेन चौधरी ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर फरेस्ट मिनिस्टर तंफ्रु बिनि कलासरा खालि पैसा आबा आगे खालि पैसा तंमाने आबा कलासरा आंनि थांका ओ बिनि निजिनि कामिनो जाय आगे एडिसि तंमाना कलासरा र आबना जेनेरेल खालायै ता वानसा पथक खायदिका वानसा कलेजनि से बिनि नगाना खायदिका से मनो गंगुल लामा सिरासुरि लामानि काथालसुरि तिफरासा आमसाय आबना जेनेरेल खायदिका नम्बर बिस्रा गंजागे एडिसि तंमाने अबना जेनेरेल खायदिका मते खायसे गई तंमाने जों मनबो ताइसे एडिसि मातो ब्लायनाय नांखा अपने बागै जों सब मा खालायनाय खैफोर मा खिलायलायनाय जों मन याखरे दिबाय चिन हानो निनि बुसा निनि बुसु न बबनो खुंगै कलांनाय सैया समनि सिका सो आनिसा मनिनि हा न बनो फसाफोर बागनो बागै कलांनाय आदा कानिफोर बगनो बागै कलांनाय अमसे जों मा वासुनाय आबनि बागैनो जों सुदु न खुंसा मानानि खिदाय न खुंसा मानानि खोदों मथानि मानानि अमन आन्दोलन खायचुया गाबो चिनि खिनान मसे चिनि बुसाबुतै रंनो हा खालांगै थानानि अ कमने जों मा वासुनाय जाहाथे के अ सिनसार बाय निनि बुसा निनि बुसु बर' अ सिनसार बाय मोसांगै चाटिया हायकायै बया हायरों गोरोंगै बरम तैयै अ हास्तेव बिनि हाव बिना जायमा हाव ओ बाहायके तंगै मानो अमसे सिनस्लामै मा खालाम थानाय अबनि बागै चिनि जबा जों बर' न खुंसा खिदाय न मानानि बागैया नरना गायसा चिकन सान आं सायखनानै चिनि 1 लाख सुनो चिनि सरकार 6 कोटी टाका न गुरै रंनो खोथों दिनानि बागै ओ एडमिनिस्ट्रेटर 1 बছर बाजेट खालायया 2 कोटी 40 लक्षनि से खोथों पाइजागौ 3 कोटी 60 लक्ष टाका गायक मुखा चाइखिनिका मिया इनक्वायरि खालायनानै तदন্ত कमिटि गठन खालायजाका कमपमे 3 कोटी 60 लक्ष साखा खोथों का उपलब्ध दावनो कोन जुनालो थांजाग इलेक्शन आगे बागै आबनो भोट नानानि बागै खालायनानै अमथै खालायै गोबां मा आबो तदন্ত कमिटि खालायजानाय जे आबुनि बागैनो जों आंनो साननानै मुसुंगौ चिनि पार्टी आसायनानै गोटार जों 5 तारिख फेब्रुवारि मालंचन निवासनि घोषणा खायो जों समयबो मालिया जरा कमनि बिसिङाव 10-15 दिन जों प्रचार खालायनानै सुजुग मोनखा आबुनि बिसिङावनो नरक जतना हामदांनायनि बागै बबागारानि फारांनो यामरो बियासागै जों हानचांगै थिमबतो थिमलायै कलमतै खिकलायै नक सकजागै फान बाक्साकै थिमलायनायनि बागैनो जों सरकारखौ बिमानखा नरक किसान नासिंदि चिनि अ सरकार तमो खलाय जों जे नरनो कमिटमेन्ट खायमानि चिनि बबागारानो जे नो कम्प्रोमाइजिं सामानि हम जों फुलफिल खालायमान
nor nai tongdi ang sawo je buskangni jini je coba mote ko karaknai tebo phanunai tamni bagai ini INPT sini tako sini oro sini tako masongkor ko samani bayan pitin ko samani botini INPT kerika tin ki pramar kaja wo sikan sini goram ganang dikeran boksonro sini goram ganang jogodish dasonro jottono pray jotto phai tini PPF ni tini joining ni dikha agam nete ko bang ni tini IPF ni khaina ni bagen ko tar mane sin tipra sar khancha ungoi sino han kiro manani bagai sin tabo ko sanani nai tongbo IRN 100 বছর ni pore boni hat kilo bimano khancha ke coba khlainani bagai istimur ang jena ko 1997 sono thangpro বাইরেন্দাও সিডি রক খালি তংজাও 600 জন আছে বনি সিলাই রান্নাই পে পোয়াতে তো আর মই একে 47 রকই অবর দিনে হাকি রকই মাকা 150 বছর নি পরেও ইন্ডিয়া স্বাধীন মানে 200 বছর খা 200 বছর লড়াই খাই হাকি রকই মাকা বুবাগান পিতুমবাই নিনি খান আনি খান চিনি যতনি খান ত্রিপুরাসানি খান বাই जों जुदि चबा खालायखाय अ हा बसारसे सिरगै माननाय अ दखानाव दियाव